खुलुमबाय रायजो राजा लोगो नोंथांमोन आं थपिराम बसुमतारी दिनैनि बे सोर जागोन करोड़पति मोनबा मोनगोन मोनाबा थागोन प्रग्रामाव गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि बे गुदुं सिटआव जिरायगोन बिथां बमब्रमा बयनिबो आगोमा। दानिया जों बिथां बमब्रमाखौ जोंनि बे जौस्राङाव बरायहरनाय जाबाय। बयबो आखाइखौ रायजोफोर नै बिथाङानो जाहैबाय बमब्रमा बयनिबो आगोमा। बमब्रमा नोंथांखौ जोंनि सोर जागोन करोड़पति मोनबा मोनगोन मोनाबा थागोन प्रग्रामाव नोंथांखौ जों बरायबाय। गोजोनथों बयखौबो मोजाङै लाखिथों। दानिया नोंथाङा नैबे गुदुं सिटआव जिरायदो। गुदुं सिटआव जिरायालाय जिराया थाफ्लिफोरखौ खामखाव होजोबनो लुगैदों नामा? थारमाने फैसानि बदल आंनि थाफ्लिखौ लाखिनो नागिरदों सैतान। बिदि नङा नोंथां नोंनि थाफ्लिया नोंनि थाफ्लियावनो थागोन। बे सिटनि नामासो गुदुं सिट नों खालि जिरायदोल'। आंलाय आरो माबा माबिसो सानबाय आंनि देहा मोदोम सोलेर गासैखौबो लानानै बेसेबां सिरियास स्पेशेलि खिथु पार्टखौ आरो ना जानांगौ नोंथाङा बुजिखाबाय। ट्रेनफोरबो मोनथ'वाखै नालाय बेनिखायनो देहाफोरखौ एसे स्ट्रं खालामनानै दोनखादों आरो गार्लफ्रेन्डखौ मोनखांबाथाय उनाव मायाव खामोआ बे नोंनि गोसोसै। जाबाय दा नोंथाङा खालि गुदुं सिटआवल' जिरायदो। आच्छा बमब्रमा नोंथाङा रेडिथ' कुइसननि एन्सार होनो थाखाय? आं बे खामानिनि थाखायनो फैखादों जेब्ला रेडि नंबाबो नङाबाबो सोंलाय नों खालि सोंल' नैबे फान्था गेलेया जेरैबो रेडि खादे। आच्छा कुइसनखौ सोंनायनि सिगां नोंथाङा नोंनि सोमोन्दै खोन्थागोन नामा अडियन्सफोरनो? हाय फैसासो लांनो फैदोंलै आं फैसाजोंसो मतलब आं आंनि पार्सनेल डिटेल्स होनो फैयाखै बेयाव। फंसे बाथ्रा मिन्थिया नामा नोङो? हिन्दीआव फंसे बाथ्रा दं जल्दी का काम शैतान का होता है। आंनो माथो शैताननिख्रुइ ऊपर से भी ऊपर आंलाय। स्टप जागायनोसै। दे माबार सोंनोबा सोंदो। आंहा दाहाय थाबथांनानै बादुला बादुलि सकनि खाथियाव थानाय कालबाराव जिरायनानै सिख्लाफोर नायहैबाय थानांगौ। मानसियालाय मासि थिफुलालै। माबा होनदों नामा नोंथाङा? होनाखै माने कम्पिउटारा रेडि दंना गैया बेखौसो एसे ट्राइ खालामदोंमोन। दे दानिया जों कुइसनखौ जागायनोसै। गिबि कुइसनखौ जुदि नोंथाङा मोजाङैनो फिननाय होनो हायोब्ला बे कुइसननि एन्साराव नोंथांनो जों होनाय जागोन 500 रां। अके 500 रां। 500 रां? दानिया कुइसना जाहैबाय मालै थाब सोङा। कम्पिउटार बाबु दे थिग जाबाय। दानिया कुइसना जाबाय मोनसे हाग्रायाव सानै सेंग्रा सिख्लाखौ लोगो मोननानै माखासे सुबुंफोरा हमनानै बुबायबो लोगोसे भिडिअ बानायनानै फेसबुकआवबो हगारबाय। दानिया फेसबुकनि नायगिरि बिथांमोना मा होननानै बुंगोन? अपसन ए खम जारला, अपसन बी बे फाग्ला बिदिजों जायो, अपसन सी आखाइ खब आरो अपसन डीआ जाहैबाय दासो मोनदों। दानिया बेफोरनि गेजेराव बबे मोनसेया राइट एन्सार बेखौ खिन्थानानै होदो। अपसन डीआ जागोन अपसन डीआ दासो मोनदोंआ। आच्छा नोंथाङा सियर मारथ' अपसन डीआनो मार? आंनि सियर नङाबालाय मानो होनोबा सेंग्रा सिख्ला जरा थाबायनानै बुजालाबायनायखौ नुयोबा हमजालाबायनाय नुयोबा जों सिंगोलफोरा बिराद मोजां मोनो आरो जों बुङो दासो मोनदों। बेनिखायनो अपसन डीआनो राइट एन्सार। दे होमबा कम्पिउटार बाबु अपसन डीखौ लक खालामदो। आखाइ खब रायजोफोर बिथां बमब्रमानि थाखाय मानो होनबा बिथां बमब्रमाया अपसन डीखौ सेलेक्ट खालामनानै 500 रां देरहानो हाबाय। हायो बे फान्था गेलेलाजों। जाउनबाव नोंथां बमब्रमा जों आरो कुइसनखौ लाबोगासिनो दङ। आं गेलेला नामा कुइसननि एन्सार होला नामा आं 500 रां मोनखाबाय। आंहा जुमायनि थाखाय दिनै दा मोनानि थाखाय माबा जाखाबाय जगार जाखाबाय। बमब्रमा बे बारावबो जुदि नोंथाङा देरहायोब्ला 5000 रां मोनगोन नोंथाङा नगद 5000। आरो जा वाव आच्छा सों दे जेबो नङा आं रेडि। अके नोंथाङा एबार कम्पिउटार स्क्रिनाव नुनो मोनगोन कुइसनखौ। दानिया कुइसना जाहैबाय बर' सिख्लाफोरनि फेभरेट सङा मा? अपसन ए पार्टि अन द रोड साइड, अपसन बी बागुरुम्बा, अपसन सी जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आरो अपसन डी आं मा मिथिगौ। दानिया नोंथाङा बुंदो बबे मोनसे अपसना राइट एन्सार। बबे मोनसे जागोनबा सिख्लाफोरजों थाफेरनो मोनैखायनो मिन्थिलाना बिसोरबा माखौ मोजां मोनो माखौ गाज्रि मोनो। आच्छा जुदि नोंथाङा एन्सारखौ होनायाव गोनो गोथो जादोंबा नोंथाङा लोगोफोरनिफ्रायबो हेल्प लानो हायो नङाबा अडियन्सनिफ्रायबो हेल्प लानो हायो। स' नोंथाङा सोरनिफ्राय हेल्प लानो बुं? आं लोगोनिफ्राय हेल्प लागोन।
आच्छा दे होमबालाय लोगोखौ फन खालामनाय जासिगोन सोरखौ फन खालामनो बुं आंहा सासे लोगो दं अमा राजा बेखौ फन खालाम आच्छा अमा राजानाव फन खालाम कम्पिउटार बाबु आंखौ मानो कम्पिउटार बाबु होनगासिनो दं आं कम्पिउटार जारौसो आच्छा कम्पिउटार जारौ दे अमा राजाखौ फन खालाम अमा राजानि नाम्बारखौलाय सोर होगोन आंनि आइ ना नोंनि आइ आच्छा दे नाम्बारखौ बुं बमब्रमा नाम्बारा जाहैबाय लाथिख' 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 999 आच्छा नाम्बाराबो सोमोनांथावथार माथो दे होमबालाय कम्पिउटार जारौ फना थुदो अमा राजानाव हेलौ अमा राजा दा आं अमा राजा बयनिबो खाजा ओमफ्राय नों सोर जालायखो डिस्टार्ब साला आं माने सोर जागोन करोड़पति मोनबा मोनगोन मोनाबा थागोन श'निफ्राय फन खालामनाय जादों आंनि मुङा जाहैबाय टपिराम बसुमतारी ओमफ्राय आं मा खालामनांगौ नोंनि टपिकखौ गाननांगौ ना खुना होनांगौ माने जोंनि प्रग्रामाव सासे आलासि फैदों दिनै बिथांनि मुङानो जाबाय बमब्रमा आरो बिथांखौ जों मोननैसो कुइसन होदों आरो बे कुइसननि एन्सारखौ बिथाङा एसे होनायाव गोनो गोथो जादों बेनिखायनो बिथाङा नोंनिफ्राय हेल्प लानो नागिरदों आंनिफ्राय हेल्प बुं मा हेल्प नांगौ अमा राजा ओइ स्वाद साला मालै जेरावबो जावनायल' दे मा हेल्प नांगौ ओइ स्वाद अमा राजा साला आंनि फनखौबा दिखोनो हायाखै नोङो मालायनि फनखौबा थाब दिखोथारदों माथो माथो हेल्प नांगौबालाय बिनिखायनो थिखोबायब्रा सोरबा मानसिफोरा आंनाव हेल्प बिबा आङो हेल्प होआलासिनो थानो हायाना आच्छा बिदिबा नोङो आंनिफ्राय दाखालि 50 थाखा फैसा लांनायखौ नों मानो होआखै दाबो आरो बे फैसाखौ बिजानो जानानै फन थिखाखै बेनो नोंनि हेल्प होनाया ओइ बमब्रमा सब समाव फैसानि खोथा बुङोब्रा थोद मोनगोन आया कुइसननि एन्सार सल्भ खालामलायनांगौआ नोंसोर पार्सनेल प्रब्लेमखौ लानासो नांलायगासिनो दङ मा जाखो बेलाय आइ नों टपिराम सिरि थाथ' दिनैसो फन रिसिभ खालामदों बियो आंखौ नङाबा सप्तासेजों जों फन थिखाखैमोन बियो स्वादा बमब्रमा टाइमा थांगासिनो दङ नोंथांनि आखायाव बारा टाइम गैला अन्नानै नोंथाङा अपसनखौ सेलेक्ट खालामदो आं सोङा नों सोंनोबा सोंहर आच्छा अमा राजा खोनागासिनो ना हेलौ अमा राजा लाइनाव दं ना जानांगौ लाइना दाननानै थांबाय दानिया नोंथाङा सोरखौबा फन खालामबावनो गोसो दङ नामा औ लोगो सासे दंबावो सन्तला बिथांखौ फन खालाम दे कम्पिउटार जाराव बिथां सन्तलाखौ फन खालामदो हेलौ सोर बुंदों आं टपिराम बसुमतारी सोर जागोन करोड़पति श'निफ्राय नोंथांखौ फन खालामनाय जादों आच्छा मानो फैसा राननो नामा बे कुइसननि एन्सारखौ होनो हायोब्ला फैसाखौ उनाव राननानै लादो ना मा बुङो दा कुइसनखौ बिथां बमब्रमाया एसे गोनो गोथो जानायखाय नोंथांनिफ्राय एसे हेल्प लादों स' नोंथाङा हेल्प खालामनानै होदो कुइसननि एन्सार नैबे सन्तलानाव माबा दंखायो जलंगा दंखायो गासिबो कुइसननि एन्सार बुंबानो जाबाय आइ बमब्रमा कुइसननि एन्सारखौ होनो हायोबाथाय बिराद फैसा मोनगोन जोङो मिथिबाय 5नि उनाव लाथिख' खारगासिनो दङ आरो 5नि उनाव आरो लाथिख' मोननै आरो 5नि उनाव लाथिख' मोनथाम बेबायदि खारगासिनो दङ जों लाथिख' बुथुमनांगौ लाथिख' जेसेबां लाथिख' बुथुमनो हायो एसेबांनो जोङो अमिर जागोन माहाजोन जागोन मिथिबाय बेनिखायनो कुइसननि एन्सारखौ मोजां खोनासंना खोन्थाहरदे सन्तला भाइ मा 5नि उनाव लाथिख' बुजियासै आं जेरै 50 राङाव लाथिख' मोनसे दङ 500 राङाव लाथिख' मोननै आरो 5,000आव लाथिख' मोनथाम बेबायदि जेसेबां लाथिख' बुथुमनो हागोन एसेबांनो माहाजोन जागोनब्रा जाम्बालाय सानैजों जों शिलं थांगोन ओमफ्राय भैरबकुन्द थांगोन सरलपारा थांगोन दुगैगोन सिख्लाफोरजों बेरायगोन गारियाव गाखोनानै ना मा बुङो दे मोजां गोसो होनानै खोनासं कुइसनखौ नोंसोरना डिसकासना जाबायबा आं कुइसनखौ सोंनोसै नामा दे कुइसना जाहैबाय आथिखालनि बर' सिख्लाफोरनि फेभरेट सङा मा अपसन ए आव थागोन पार्टि अन द रड साइड आरो अपसन बि आव थागोन बागुरुम्बा आरो अपसन सि आव थागोन जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डा आरो अपसन डि आव आंलाय मा मिथिगौ बेखौनो सिख्लाफोरनि फेभरेट श'आलाय माथो जाबावनो बैनो अपसन सि जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डा आंनि बयफ्रेन्डखा जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डा आंनि हिर'खा बेनो अपसन सि अके बिदिब्ला जों अपसन सिखौ लक खालामनाय जानोसै कम्पिउटार जाराव अपसन सिखौ लक खालामदो वाव दैट्स गुड सन्तला नोंथांनि एन्सारा राइटआनो जाबाय बेनिखायनो दा नोंथांमोना 5,000 रां मोनबावनाय जासिगोन 5,000 बमब्रमा भाइ थांनो मोनलायसिगोन ना सिख्ला लानानै जोंना गारियाव सिख्ला लानानै बेरायनो मोनसिगोन ना दे होमबा गेलेबाय था नोङो आं टिभिआव नायगासिनो दं नोंखौ दाथ' नोंथाङा 5,000 रां देरहाबाय आरो नोंथाङा गेलेबावगोन नामा 5,000 रांजोंथ' बिराद जौ बेटलबो मोनगोन बेनिफ्राय बेदरबो बायनो हागोन होद गेलेला नामा आं गेलेला नामा जाथ'बाय नामा नोंथाङा आरो लाथिख' नांबावा नामा जुदि नोंथाङा बेसेबां लाथिख' खामायगोन एसेबांनो नोंथांना फैसाया बारा जाबाय थागोन
बिदि बुंबालाय लुगैयोबो माथो होमबालाय माखौथो नायबावबाय थादों दे गेमखौ गेलेनोसै